Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। बेबो माने लामायाव थानानैसो आरोना लोगोफोर मर्निं बे समाव जोङो माने हासबेन्डजों आंजों आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगाव नोंथांमोनजों आं मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फार्स्टआवनो माने जोङो एटिएमआव हाबग्रोफैबाय आरोना, नङाबा माने खामानियानो जानाय नङा। बेखायनो बेनिफ्राय फैलायबाय नै भेन्टिलेसननि थाखाय आरोना लोगोफोर जोङो मोनसे दखानाव हाबबाय थ' नायबाय आरोना मा डिजाइन दङ। नैबे ग्लासनि बियो गोदान डिजाइननो, बेखौनो जोङो नायदों आरोना। बांद्राय मोजां डिजाइन गैया, थेवबो नायबाय आरोना जोङो, मानो होनब्ला जोंहा टाइमनि आंखाल लोगोफोर, ओरै हरै थांबाय थानो हाया। थ' बेखौ नायबाय आरोना, नायनानै माखौ लानाय जायो उनाव नोंथांमोना मिथिसिगोन, खिन्थु जोङो नायबाय आरोना। दखाना बांद्राय गिदिर नङा लोगोफोर, ओमफ्राय भेन्टिलेसनाथ' दङ आरो दंनाया। दा बबे मोनसेखौ लानाय जागोन बेखौ नोंथांमोना उनाव मोनथिसिगोन। थ' देखायबाय आरोना लोगोफोर, नै भेन्टिलेसननि डिजाइना मा बांद्राय हेभि डिजाइन गैया आरोना लोगोफोर, सिम्पोलसो। दा बेखौनो जोंहा सारा रायलायदों आरोना दखानिजों, बोरै बेसे दाम रायलायगासिनो दं। आं बाहेरानिफ्राय भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बेवहाय फैबावलायबाय आरोना मोनसे दखानाव, बेयाव नुनो मोन्दों नै माने मोजां डिजाइन दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा बैयावनो बन्द'बस्त जाबोजोब्बाय नालाय, ओंखायनो माने बेखौ लानाय जायासै आरोना। बेयाव जास्ट नायदोंल' आरो लोगोफोर, बेवहाय जेबो लानाय जायासै। ओमफ्राय भेन्टिलेसननि खामानिया जाथ'बाय लोगोफोर, ओमफ्राय दा जों थांगासिनो गुबुन मोनसे खामानियाव आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय था, नैबे क'क्राझारखौ एसे खिन्थाबाय आरोना लोगोफोर, माने फुं टाइम नालाय दखानफ्रानो खुलिजोबथाराखै आरोना, माने 10थाफोरनिफ्रायसो बांसिन खुलिखायो। थ' 10थायानो जायाखैमोन नालाय लोगोफोर, 9था जाबायमोन नामा बे समाव। ओमफ्राय दा जों थांगासिनो गुबुन मोनसे दखानाव आरोना लोगोफोर, मानि थाखाय थांगोन नोंथांमोना नायलां आरोना। फैयै फैनानै रं दखानावसो आरोना लोगोफोर। दा जोङो कालारखौ चुज खालामबाय, ओमफ्राय नोंथांमोना उनाव नुनो मोनगोन बेखौबो, माने जोङो कालारखौ सेलेक्ट खालामनानै होखाबाय आरोना लोगोफोर। जोङो 3 कालार लादों, रुम सिंनि आरोना लोगोफोर, ओमफ्राय बाहेरानि मोनसे कालार लादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना उनाव नुनो मोनगोन, एकदम किउट कालार सेलेक्ट खालामनानै होबाय। थ' माबायदि नुगोन बेखौ जों बुंनो हाला। গোল্ড এটো লগ হৈ যাব না নাই এই কালাৰ দি মানে এটো দি হৈ যাব, মানে কম্বিনেশন এটো ৰং ইয়াত মাৰিব লাগিব, এটো ৰং ইয়াত মাৰিব লাগিব, মানে নেবিনে 8007 বাহিৰানি। এতিয়া আপোনাৰ ভিতৰটো কি কোৱালিটি লাগাব? মোটামুটি 300 कालारखौथ' माने कमप्लिट सेलेक्ट खालामनानै होखाबाय लोगोफोर। नैबे कालार बानायग्रा आरोना, नैबे कालार बानायग्रा लोगोफोर। नोंथांमोनाबो एसे दिन्थिबाय, नोंथांमोना थारैनो मिथिखागौ, अब्लाबो माने दिन्थिबाय आरोना आङो, जिहेथु बे दखानावनो ब्लग बानायबाय नालाय। ओमफ्राय दा नै बानायगासिनो दं आरोना। लोगोफोर कालारखौ लाखांबाय, ओमफ्राय नै नोंथांमोना एसे दिन्थिबाय आरोना। दखानाथ' बहुत गिदिर लोगोफोर, ओमफ्राय मेन लामा सेरावनो जों लादों आरोना।
पेट फुजानि थाखाय नैबे साप्पा सुप्पा हटेलाव हाब्बाय आरोना लोगोफोरजों बेयाव पुरि जानो नागिरदों बेयाव पुरि जानानै लाग्रोनोसै जि साइज नुबाय सानफ्लावार नै सानजाहा मोखां आरोना सानजाहा मोखां जानानै जि मोजां बारदों नै आयै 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 अन्थाव बाथाव बेरे मोदै ना मा जाखो बियो बिराद मोजां बारदों नै ओमफ्राय लोगोफोर जोंहा न'आव हाबनो मोनासै आरोना माने गेट लागायदों आधा घन्टासो बाहेरायाव थानांगोननो ओमफ्राय बिसिनि आब'मोनाव फैबाय आरोना आङो नै सानफ्लावार बिबारा बिराद मोजां फिसाजोखौ लानानै फैखाबाय ओइ मामि नोंथांमोनाथ' नुखादों रं लायदों फार्स्टआव थांबाय पेन्डेलेसन लायनो ओमफ्राय रंआव थांबाय ओमफ्राय सियार बायनाय भिडिअखौ खिथालायासै आं लोगोफोर सियारबो लाबाय ओमफ्राय आं स्कुटिजों फैग्रोबाय ओमफ्राय आंना सारा पेन्डेलेसन आरो सियार लानानै फैगासिनो आरोना ओमफ्राय जों दाबो न'आव हाबनो मोनाखै लोगोफोर ओमफ्राय आब'मोनाव फैबाय आरोना आङो नै बिराद मोजां बारनानै दङ सानफ्लावार साइज ओमफ्राय लोगोफोर माने दसे थानायावनो थानाय सानफ्लावारखौ अन्थाव बाथाव नुनानै आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामफाबाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहर ओरैबायदि किउट बेबो बारसेल' बारदों आरोना ओमफ्राय नै ओरै फिसाजोआ गेलेगासिनो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय